एक ही रूट में होता है ना, पहले भी देख रहा हूँ। अरे कैसे हो गया बिरला मंदिर इतना बड़ा मंदिर? बिरला मंदिर तो थोड़ा अलग है। इंडिया गेट राष्ट्रपति भवन तो एक ही जगह, लेकिन आपको बिरला मंदिर क्यों दिखा रहे हैं? खुला हुआ है वो। Halo, jwng daya Dilhi निफ्राय थांगोन लटास टेम्पल ना? हा लटास टेम्पल थांगोन ओमफ्राय जोङो लाल किला नायगोन ओमफ्राय इन्डिया नायगोन। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जों दायो माने दिल्लीयाव प्रि-बैसागुनि जिथु प्रग्राम जों माने सेन्ट्रेल ABSUनि बेयाव फैदों। ओमफ्राय जोङो सानसे सिगाङाव फैखादों माने दिल्लीखौ एसे बेरायनो होननानै। स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। जोङो बोरै बोरै थांगोन। जों दायो गारि गंसे लाबाय आरो ना। ओके हमारा नंबर सेव कर लो। हम हमारी अपनी गाड़ी हम 4 देंगे, आपको इको गाड़ी देंगे कल। जों गाबोन माने आग्रा थांगोन ना बुंदोंमोन बिदिनो दा गावनि गारिखौ लाना लानो होबाय थादों। जोङो दायो लाल किला सफैबाय। लाल किलायाव जों दसे बेरायगोन। नै गारिया लाखिबाय ओंखारनोसो जों दायो ना लाल किला। Apa sih? Baru pulang deh. Lal Qila naik video. Mau video Mwnbai. Wait na. Hai, जों दायो दिल्ली लाल किला सफैमारबाय आसामनिफ्राय। ओमफ्राय नैबेनो दिल्ली इसानि बिल्डिंआ। आरो नै जोंनि ग्रुपआव नोंसोरो Mana? First time. Lagi baru saja di Lal Qila. Second time. Dengan first time. Nanti ini first time. Lal Qila सिङाव हाबनानै बेरायबाय थादों। बेराय एसे मेंबाय। दायो दसे जिरायगोन। लाल Qila सिङाव पार्क। ओमफ्राय नोंथांमोना प्रैंक भिडिअ नुयो। प्रैंक भिडिअ सोलिगासिनो बिथिङाव दिल्ली लाल किलायाव गिदिंबाय गिदिं दायो थांसै जोङो जा। स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय जों आरो दा बेलेग जायगायाव थांगोन। नोंथांमोना जों दिन्थिलांबाय थागोन। अके थेंक इउ बाय बाय। Spend a day looking blank out the window. All looks great in my tank. I'm stuck in limbo. Nothing works in my head. I'm moving so slow. Shadows lurk all around. And my sorrow can't focus. I'm distracted. And I don't know what to do.
बेनो महात्मा गान्धी खावनाय जायगाया नोंथांमोनखौ दसे उनाव खाथियाव खिथिगासिनो दङ नायनो Don't make sense now that you're gone. Till you come back, I'm missing you. Can't help myself, I'm missing you. It's so hard to breathe when you're not here with me. And tough is still to live, I don't know how to be. In my lonely mind, I play the same movie. Everything's a mess, it's plain to see. It's so hard to breathe when you're not here with me. And tough is still to live, I don't know how to be. In my lonely mind, I play the same movie. Everything's a mess, it's plain to see. Before this, used to think I knew where to go. Now I see that there is so much I don't know. I lost count and my sense of direction. I am fighting against my own emotion. Can't focus, I'm distracted, and I don't know what to do. Each time I try to get past Laxmi Narayan it, Mandir in the end I think of you. Nothing's fine here without you. The sun won't shine till you come through. Till you come back, I'm missing you. Can't help myself, I'm missing you. I can't stand this life alone. Don't make sense now. Friends, जों दायो गिदिं रुमाव सफैबाय ओमफ्राय जों दायो उन्दुनोसै so नोंथांमोना नायबाय गोजोन्थों ओमफ्राय दा गाबोन आरो गिदिंहैबावगोन गाबोन गुसुं आरो भिडिअ बानायबावगोन नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय जोङो लटास टेम्पोल थांगोन होन्दोंमोन लटास टेम्पोला मोनसे माने फुजा जाबाय थादोंनो जायनि थाखाय माने बेयाव जोंखौ हाबनो होआसै बेनिखाय भिडिअ नुवासै ओमफ्राय इन्डिया गेटआवबो दा गोदान इन्डिया गेट मोनसे बानायगासिनो दङ थ' बेनिखाय बेयाव जोंखौ हाबनो होआसै खोमसिनायखाय सानाव हाबनो हागौमोन होनना बुंदो माने इन्डिया गेट आरो बेनिख्रुइ साबसिन बानायगासिनो दङ नोंथांमोना फैबाथ' नुगोन आरो so bye bye thank you for watching and good night